बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बड'लेण्डनि बिसायख'थिनि सायाव सावरायथुन। दिनैनि बे समाव बड'लेण्डआव बिसायख'थिनि थाखाय दोहौ नांफुबाय थादों। बिपिएफ दोलोखौ लाजेननानै इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस, सिपिआइएम, एआइडिएफ गासै रायजोनि राजखान्थियारि दोलोफोरा नांथाबगासिनो दङ गावबा गावनि हान्जाखौ देरहासार खालामनो थाखाय। बड'लेण्डनि बिसायख'थिनि दोहौआ साफ्रोम नोगोरारिनि दरखं दरखं सौहैनानै दङ। दिनै समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बे हाबाफारिनि गेजेरजों सावरायनो लादों जे थांनाय 12 आगस्ट खालि क'क्राझारनि आर'नाइ हटेलाव बर'नि मोन 18 गौथुमफोरा ज' जालायनानै सावरायदोंमोन जे बर'नि हारि थामोन्थानि बिथिङाव सोमजिनाय माखासे बिथिंनि बागै मुंख'नो गोनांदि बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि थाखाय बै समाव सोमजिनाय जेंनाखौ लानानै 12 आगस्ट खालिनि सावरायनाय जादोंमोन। अब्लाबो जिहेतु बड'लेण्डआव गभर्नर सासन खालामनायनि गेजेरजों बर'फोरनि थामोन्थाइ बिथिंखौ जुब्रा खालामनाय जादों आरो बिसायख'थिनि दिनखौ फोलावनानै एबा दिनलाव खालामनायनि गेजेरजों बेवहाय मडेल कड अफ कन्डाक्ट एप्लाइ खालामनाय जादोंमोन। खुनु सरकारनि साहा सुबिदा रायजो राजाया मोननो हायाखैमोन बड'लेण्ड आवथायाव। आरो दिनैसिमाव बे हालोदाव दङ गभर्नर सासन। बबेखानि फैगौ 7, 8, 10, 11 खालार थांखिनानै बिटिसिआव बिसायख'थि खालामनायनि थाखाय बिसायख'थि आय'गआ एनाउन्स खालामबाय आरो दहमै आथिखालाव बिसायख'थिनि थाखाय राजखान्थि दोलोफोर आरो बिसायख'थियाव बाहागो लानाय बिजाथिफोरनि गेजेराव जोबोद होंगो दोंगो एबा नांफुथारनायखौ नुदों जे गावबा गावखौ देरहाहोनायनि थाखाय जों दिनै सावरायनो थाखाय हांख्रायनानै लाबोदों। बर' थुनलाइयाव सासे मैखोमै बिहोमा गोनां बर' राव थुनलाइनि भारत संबिजितनि 80 सिदुलाव हाबनायनि उनाव बर' रावनि थाखाय साहित्य एकाडेमि गिबिसिन बान्था मोननाय लोगोसेनो बाथौ महासभानि एडभाइजार लिरगिरि डक्टर मंगल सिं हाज'वारि जों बिथांखौ हांख्रायदों आरो बेजों लोगोसेनो दुलाराय बर' समाजनि आफादगिरि राजेन्द्रनाथ बर' बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो। लोगोसे बर' सावथुन मुलुगाव गावखौ फसंथानो हानाय दाब्ला बिथांनि हारिमु थिलियाव मुङा जाहैबाय दाब्ला, गुबै मुङा जगत बर'। बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों आरो बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिपिएफनि मोनसे फरायसा उइं फरायसा गांखं बेनि गाहाय नेहाथारि बनजित मन्जिल बसुमतारी जों बिथांखौ हांख्रायनानै लाबोदों दिनै सावरायथिनाव बाहागो लानो थाखाय। आरो जों दिनै सावरायनि बर'नि राजखान्थिनि थिलियाव जोङो माबायदि नोजोर बाय दङ। जों बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय बयखौबो बरायनाय होदों आरो खुलुमनाय होदों। खुलुमबाय। गिबियावनो जों सावरायनि जे बर' हारि थामोन्थानि थाखाय थांनाय 12 आगस्ट खालि आर'नाइ हटेलाव बड'लेण्डनि आगु चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि लोगोसे बिथाङा बिएनसि बड' नेशनेल कनफारेन्सनि आफादगिरि हिसाबै बर'नि गासै गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि बेलायाव नुजाथिनाय जेंनानि सायाव सावरायदोंमोन आरो बे बुब्लियावनो बर'नि हारि थामोन्थानि बाथ्राया फैदोंमोन आरो बिटिसि बिसायख'थिनि बाथ्राया दहमै सावरायनाय जादोंमोन आरो मोन 18 गौथुमफोरनिफ्राय सावरायनायाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोखौ एबा हाग्रामा महिलारि दैदेननाय हान्जाखौनो बिटिसि सरकार फैफिनजानायखौ लुबैनायनि बाथ्रा बुंनाय जादोंमोन। बे बिथिङाव जोङो एसे बिलिर हरफिननि गिबियावनो आं थांखिनो नागिरदों बर' राव थुनलाइनि सासे पायनियार साहित्य एकाडेमि बान्था मोनजेननाय डक्टर मंगल सिं हाज'वारि नोंथाङा थांनाय 12 आगस्ट खालि क'क्राझारनि आर'नाइ हटेलाव बानजायनाय बर' गौथुमफोरनि मेलाव बाहागो लादोंमन बाथौ महासभानि जानानै नोंथांनि
बै बाहागो लानायाव नोंथाङा दाबो गोसो दङ जे बर'नि गौथुमफोरा हाग्रामा महिलारिनो मोनसे अभय एबा मोनसे साहस होदोंमोन जे फैगौ बिसायख'थियाव बिथांनि सरकारा फैफिननांगौ नोंथाङा मा बुङो? थांनाय 12 आगस्ट 2020 खालार खालि आर'नाइ हटेलाव सावरायनाय मेलाव आंबो दंमोन आरो बे 18 गौथुम एबा फसंथानफोरनिफ्राय गोरायैनो बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारि थामहिनबा आगु चिफ बिटिसिनि बिपिएफनि आफादगिरि बिथांखौनो चिफ हिसाबै लुबैफिनो आरोबाव भटआव बे मोन 18 संगठननिफ्राय जेरै हेफाजाब होनांगौ मदद होनांगौ होगोन होननानै आरो गोसोखांनो गोनां बड' कछारी अट'नमास डेभेलपमेन्ट काउन्सिलनि माइनुट्सफ्रा ओंखारबायमोन आरो बेखौ लानानै सरकारनि दरबाराव बियो थिखिनिसिम सहैबायमोन डिक्लारेसनल' होनांसिगौ बेबायदि माइनुट्सखौबो जोंनो राननानै होनाय जादोंमोन आरो बेखौबो जों रायखांफानांगौ जायो बे जथुमनायखौ अट'नमास बर' कछारी अट'नमास डेभेलपमेन्ट काउन्सिलनिनो बै समनि गाहाय नेहाथारि अनिल बसुमतारीया हांख्रायदोंमोन बिथाङा दराय दराय आंखौ बुंहरदोंमोन सारा बे जथुमनायाव बाहागो लानांगौ होननानै गोसो गुदुङै जों बाहागो लादोंमोन आरो रायजो राजानि जा मदद बुंथिनाय बेनिफ्राय जों बेखौनो बुजिदोंमोन बिटिसि चिफ हिसाबै हाग्रामा महिलारिखौनो रायजो राजाया लुबैनानै दङ आरो बेनि थाखाय खामानि मावगोन खामानि मावदोंमोनबो नाथाय गभर्नर रुल बा बेबायदिनो इलेक्शना फासयनायनि उनाव गासैबो बेले बेजे जाफिननायसै थेवब्लाबो जों दा नुनायाव बिपिएफ हानजा एबा दोलोनि मावथिफोरनि नाजाथाबनायाव बिपिएफआनो सरकार दागोन आरोबाव रायजो राजाया गोख्रोङैनो मदद होगासिनो दङ बे बेलायाव जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव गुलुं गुजुं थिसननानै होदों उल्था हानजा बांसिनै बिजेपि इउपिपिएल आरोबाव गावस्रानानै थांनाय माखासे दोलो एबा हानजानि मावथिफ्रा थेवब्लाबो बै समनि आरो दा समनि थासारिखौ जोङो रुजुनानै नुनो मोनदों जे बिपिएफनि जा फोसावदिंनाय बेयो गोख्रोङैनो दङ आरो देरहासारनि लामायावनो दङ बेखौ जों नुनो मोनदों जोङो अबजारभार एबा नायबिजिरगिरि हिसाबैसो बेखौ बुंदों बै फोथाराव दावहाथिलियाव जोङो बे रोखोम बाहागो लायाखै थेवब्लाबो जोंनि जा एसेसमेन्ट जोंनि दा अबजारभेसननि गेजेरजों जों मोननायाव बिपिएफ हानजायानो सरकार दानायनि लामायाव आवगायगासिनो दङ आरो जोंनि बे थांखि मिजिं हाबाफारिया जाफुंसारनायनि गेजेरजों बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायनि जोंनि बर' समाजनि थामोनथानि जौगासारनायनि थाखाय खामानि मावलांगोन होननानै मावबाय थागोन होननानै जों मिजिंथियो उननि बाहागो लानांगौब्ला आं बेयाव बाहागो लासिगोन बर' समाजनि आफादगिरि खुलुमबाय नोंथाङा 12 आगस्टनि बाथ्रा गोसो दङ नोंथाङा बानबुंथि होदोंमोन जे बर' समाजनि बिथिंनिफ्राय माने बर' हारि थामोनथानि बेलायाव अराय गसंथागोन
नोंथांनि स्टेन्डआ जिहेतु बे थांनाय 12 आगस्ट खालियाव बे आर'नाइ हटेलाव गासै बेसेबां मोनलाय 26टा मोन 18टा संगठना नुजाफैदोंमोन आरो प्रत्येकटा संगठनानो एक्सेप्ट कालचारनि बाहेरा जे BPFनि नांगोल सावगारियावनो भट होनानै BPFनि दैदेननायावनो सरकार दानानै हाग्रामा महिलारिखौ शिफ्ट खालामनांगौ होननानै 100% बे समाव बक्तब्य लाखिनाय जादोंमोन आरो बेखौ रावबो नङा होननो हाया इभेन देन बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिथाङाबो बक्तब्य लाखिदोंमोन आरो बे जारिमिननि सायाव थालांखादों बे समावबो दुलाराय बर' समाजनिफ्राय आङो बुंदोंमोन जे BPF पार्टिनोनो बे दानि BTCनि इलेक्सनाव जोङो भट होनानै नांगोल सावगारियावनो भट होनानै BPFनि आफादगिरि जोंनि चिफ आगुनि चिफ हाग्रामा महिलारिनि चिफ जाफिननांगौ होनना जों बयबो बक्तब्य लाखिदोंमोन बिनिफ्राय बेखौनो बेस खालामनानै बे समाव बुंनाय बाथ्राखौनो बेस खालामनानै आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि बरमाव जेलांखि मिटिं जायो बहायबो गोबां संगठनफोर फैदों 18 18टा 17टा संगठन फैदों बे समावबो एखे बक्तब्यखौनो आं लाखिदों आरो बिनिफ्राय बिनि उनाव जेलानाखि गुवाहाटीयाव धरना होयो बे समावबो दुलाराय बर' समाजनिफ्राय जों गारि गंनै लाना 6 जन अंशग्रहण खालामहैदों आंनि सेक्रेटारि बिजनि बान्दबनि हेडमास्टार जोंहा बिथाङा जोंनि बर' समाजनि सेक्रेटारि बिथाङाबो थांदों जोङो थांना बहायबो जों स्ट्रंलि बुंबोदों जोङो नांगोलनि सावगारियावनो भट होगोन BPF पार्टिनि होनना बुंबोदों बिनिफ्राय दिनैसिमबो बे स्टेन्डआनो जोंहा दं नाथाय बिभिन्न कारनाव जोङो संगठननिबो बे मिटिं लिंनानै जोङो संगठननिबो सिद्धान्त लायाखैब्लाबो आङो फ्राय उदालगुरिनिफ्राय बाक्सा चिरां आरो बिनिफ्राय ओरै परबजारा गसाइगाव गासैबो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आं गासैबो गिदिंजोब्बाय बिनिफ्राय आं बर' गामि गामि गिदिंना नुनो मोन्दों जिहेतु बर' समाज नालाय बर' समाजनि नेताफोरजों रायज्लायनो मोन्दों बिसोर 90% गासैबो नांगोलनि मानसिफोरखा आरो नांगोलावनो भट होनायनि थाखाय न' फ्लेग खारनानै फिरफिला गायना दंखाजोबो बिनिफ्राय आंहा अनुमान जादों बर'नि 60%निबो बांसिन भटआ नांगोलावनो थांगोन बिनिफ्राय बे 40%आ इफाल इफाल जायो होननानै आं अनुमान खालामदों बिनिखायनो आङो बिनि सायावनो बेस खालामनानै गिदिं आं जानुदों जे फैगोन बाराव आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खोथाखौनो बुंनोसै बनरगाव समष्टिनिफ्राय राजीब बांगाल अर्थात राजीब ब्रह्मआ खुनु प्रकारै जेननाय नङा आं बेखौ देरहागोन होननानै आं बिनि पाब्लिकफोरनिफ्राय जनसाधारननिफ्राय रायजो राजानिफ्राय जानाखि मत बुथुमनानै मोनदों बेखौ आं सिद्धान्त लानो हादों बा आं अनुमान जादों बनरगाव समष्टिनिफ्राय राजीब कुमार ब्रह्मआ बिपुल भटआव देरहागोन बिनिफ्राय ओजोंहाय बावखुंग्रि समष्टियाव दने गयारिनि समष्टियाव आंहाबो गामियानो गैला गासिबो बर' गामिफ्राव बांगाल गामिफ्राव फ्राय हाबबाय आङो हाबनानै आं नुनो मोनबाय जे दने गयारियाबो बिपुल भटआव देरहागोन होनना आंहा मोनसे अनुमान जाबाय बिनिफ्राय डिपुटि चिफनि खाम्फा बरगयारिनि जानाखि समष्टि चिरां डिस्ट्रिक्ट बहायथ' आं जा नुबाय बे समष्टियाव बधय बेनो बांसिन बिपुल भटआव देरहागोन खोमा एखे नंथारगौ आंनि अबिगथा बेखौ बुंथारो बिनिफ्राय नोङो जों दाना फैदो देबरगाव समष्टियाव जेनाखि समष्टिनिफ्राय चिफ जाहैगोन बे चिफखौ बे समष्टिनि मानसिफ्रा बोरैहाय खोमाना लादों ओरै बाङालि भद्रलकफोरजों जों रायज्लायनो मोनो जों रायज्लाय बिथांमोना होनो जोंहा गार्जेना जोंना हाग्रामा महिलारिसो ओंखायनो हाग्रामा महिलारिखौ गारना जों रावबो भटा होनो बिनिफ्राय कुसुगाव थांदो नोङो कुसुगावथ' एखे अबस्था बर' गामिफ्राव गासैबो एखेबारे नांगालनि फिरफिलाजोब बिसोर बेखौनो होनानै देरहाहोनो होननानै फ्राय रायलायनायफोरखौ खोनानो मोनो बेनिफ्राय परबजाराव आं थांदों परबजाराव आंनि कर्मिफोरखौ लाना आं थांदों बाहाय नुनो मोनहैदों जे गासै बांगाल भटआ जाहैदों आपना 29,000 बर' भटआ 12,000 बिनि बिथोराव आङो बे समाव बे जोंनि मानसिफोरजों रायलायना नुनो मोन्दों थाङै थुङै बे BPFनि केन्डिडेट प्रार्थी बिजाथि
मुनमुन ब्रह्मखौ देरहागोन होननानै बिथांमोना बुङो ओंखाय थाङै थुङै बा माखासे समस्थिफोरखौबो बिदि नुजोबो बर' गामि गिदिंब्ला बांसिनानो नांगालनि फिरफिरा गायनायफोर नुजोबो बिनिखायनो आंनाव मोनसे धारना फैदों आंनाव मोनसे साननाय फैदों दिनैनि तारिखआव इलेक्सना जायोब्ला नांगाल पार्टियानो देरहानानै बे हाग्रामा महिलारियानो चिफ जाहैगोन होननानै आंहा धीर बिश्वास दा नोंथाङा क'क्राझार जिल्लानि नोजोरखौ बुंबाय आरो एखे नंथारगौ क'क्राझार जिल्लायाव माने मा जादों दा नाथाय क'क्राझार जिल्लानि जोंल' सरकार जाया बेवहाय चिरां थागोन बाक्सा थागोन उदालगुरि थागोन मोन 40था माने सिट दङ आरो मोन 40थानि मादाव माने 21था 21 सिटआव देरहाबोनांगोन जायखिजाया नोंथाङा बर' समाजनि आफादगिरि जानानै बै समाव जेनिखि बिबुंथि लाखिदोंमोन जे माने हाग्रामा महिलारि दैदेननायाव बिटिसिनि खुंथाया फैफिनगोन मिजिं लादोंमोन नोंथाङा आरो नोंथाङा बे स्टेन्डआव दाबो दङ बेखौ नागिरदों आरो नोंथांनि गौथुमनि बिथिंनिफ्राय बे खामानि मावगासिनो दङ दा बे बेलायावहाय खोथा मोनसे फैयो जे बर' समाज होनोब्लाथ' बे बर' जाथिनि गांनाय उखैनायनिनो साननाय हनायनि मोनसे आफाद दा बै हिसाबैहाय माने बेवहाय दा बर' हारियारि जोंनि मानसिफोर दा बे गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिफ्रावबो दङ जेरै इउपिपिएल मैखोमै नांफुगासिनो दङ बिसायख'थियाव आरो बिथांमोना मोनदों सोलायनायनि गेजेरजों मोनसे जौगाखांनाय लाबोनो होनना बुंदों बेबायदिनो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि माने सासे बिराद सक्तिबान माने नेता मन्त्रि फाइनान्स मिनिस्टार बिथाङा नांफुगासिनो दङ जे बिटिसिआव गोबां कारापसन जादों आरो बिटिसिनि खुंथायखौ सोलायनांगौ आरो बिजेपिआ सरकार जागोन बिदिनो कंग्रेसआबो होनो नागिरदों जे बिजेपिआबो गाज्रि बिपिएफबो गाज्रि इउपिपिएलआबो गाज्रि कंग्रेसआ बहाय सरकार दागोन दा बिदि बुंनो नागिरदों दा बे बेलायावहाय नोंथाङा जिहेथु नोंथांनि आफादनि माने गेजेराव बा बर' मानसिफोरा गोबां पलिटिकेल पार्टिफोराव इनभल्भमेन्ट दङ दा बे हिसाबै नोंथाङा बे आफादनि आफादगिरि हिसाबैहाय मारै बुंनो थांदों जे माने हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा जानांगौ बिजेपिनि खोथा फैयोब्ला नुनो मोनगोन बिजेपिआथ' बिपिएफ पार्टिखौ गावनि अपोजिसन पार्टि हिसाबै बेखौ गाज्रिखौ बुंखागोनखा तबे बे बुंखागोनखा शब्दजोंनो लोगो लाफाना बुंनो लुबैदों आसाम हादोरनि सासे प्रभाबशालि दायित्वशील मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया पिडब्लिउडिनिबो मन्त्रि इडुकेसननिबो मन्त्रि साहित्य बिभागनिबो मन्त्रि बे एसे गिदिर दायित्वशील रेसपन्सिबिलिटि गोनां मन्त्रिनि भाषाफ्रा बेबायदि जानो लाफांगा धरनि जानाया थिग नङा मारै एखेबारे मोसा मोसा हाग्रामाखौ मावजि सोरबा बिसिडिसिनि माबाफोरखौ चेयारमेनफोर मावथिफोरखौ मावजि बेबायदि सिभिल ससाइटियाव बेफोरबायदि भाषा सोलिया आरो आसाम हादोरनि सासे मन्त्रि हिसाबै এনেকুৱা লেংগুৱেজ ভাষাৰে হেৰি ভাষণ দিয়াটো মই উচিত হোৱা নাই বুলি ভাবোঁ গতিকে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক মই অনুৰোধ কৰিব ধৰিম বিটিচি ইলেকশ্যন যেতিয়া তেখেতে যেতিয়া ভাষণ দিবলৈ আহিব ইলেকশ্যনৰ নিৰ্বাচনৰ কেম্পাছত নিৰ্বাচনৰ প্ৰচাৰত আহিব তেওঁ এনেকুৱা আনচিভিলাইজড এই শব্দবোৰ প্ৰয়োগ কৰি ইলেকশ্যনৰ নিৰ্বাচনৰ ভাষণ দিয়াটো উচিত নহয় বুলি মই আজি তেখেতৰ ওচৰত দাবী নহয় অনুৰোধই কৰিব বিচাৰিম नोंथाङा बे बाथ्राखौ बुंबाय थादों मेल मिटिं नंथारगौ बर' समाजनि गेजेराव बेखौ नोंथाङा बुंगासिनो दं दाख्लैबो होनदों टिभियाव आरो होननाया आंनि कर्तब्य मोनसे सिभिल ससाइटिया बेखौ खुनु दिन समर्थन होनो हाया इउपिपिएलआ सरकार जायोब्ला मा खथि दङ इउपिपिएलआ सरकार जागोन ना जाया इभेन दिनैसिम खुनु इउपिपिएलनि मानसिया जोंनि बर' समाजनि आफादगिरि हिसाबै आंखौ अनुरोधबो खालामफैफेराखै आरो बिनिफ्राय आङो बे सुक्तिनि उनाव सुक्तिनि आगयथ' बे इउपिपिएलफोर माबाफ्रा दानि सुक्ति खालामनायनि सोमोन्दै सेमिनारबो जाफेराखै जों दुलाराय बर' समाजजोंबो रायज्लायफेराखै आनखि सुक्ति जानायनि उनावबो जों सुक्ति माने बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो जों सावरायजानो लुबैदोंमोन संगठनफोरजों नाथाय बे जानायनि आगयथ' रायज्लायखायाखै जानायनि उनावबो रायज्लायाखै गतिके बिथांमोना मा सानदों मा सानाखै खालि टिभिफ्रावल' प्रमद बर'नि मोसा इलेक्शन निर्बाचनाव भट बिनायखौल' नुनो मोनो गतिके बिथाङा मा मावफैगोन बे उननि खोथा बिटिआरनि इलेक्शनाव बिथाङा देरहानानै जुदि सरकार खुङोब्ला बे आलगा खोथा
नाथाय बिटिसिनि इलेक्सनाव बे बिपिएफ पार्टिनो राजत्व खालामदों बिसोरनो सासन खालामथों होननानै आंहा आसा थायो मिजिं थायो खारन हाग्रामा महिलारि साहाबा सुक्तिनि उनाव 17 बोसोर राजत्व खालामनायाव बिथाङा जेरोखोम भाबै हाबाफारि मावदों आं अत्यन्त सुखि दिनै इउनिभारसिटिखौ गाजा गोमजायै बिथाङा लुना होदों दिनै मेडिकेल कलेजफोरनि लुनाय लामायाव फैदों दिनै बियो विभिन्न संगठन विभिन्न अनुष्ठानफोरखौ लुनानै बे बिटिसिखौ महर होनानै बे डेभेलपमेन्टनि लामायाव आगायनो लांदों बिनिखायनो बे फैगोन इलेक्सनाव नांगोल सावगरियाव भट होनाय बिथाङा देरहाथों आरो बिथाङा सासन खुंबोदों आंनिफ्राय बे आसाया थाबाय मोनसे कुइसन दंबावो जे बिपिएफ सरकारखौ नोंथाङा जाजानो लुबैदों नाथाय बिपिएफखौ जाख्ल'नाय होननानै दाय होनानै बिपिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट बिस्वजित दैमारी एमपिखौ नागारलायनाय बिथाङा बिजेपिआव हाबबाय जाख्ल'नाया बे बिसिनि पलिटिकेल लेंगुवेजसो माबा मोनसे हाबामाफोराव थाङोब्ला हाग्रामा बायदि बास्तबै जुदि जाख्ल'मारदोंब्ला बेखौ बिस्वजित दैमारिया टिभिआव होनाबालानो अट'दिन हाग्रामा महिलारिजों सान मिथिया हर मिथिया गसंदों जिरायदों हाबाफारि मावदों बे समाव बिथाङा बे समाव मानो होनाबालानो थादों दिनैसो इलेक्सन समाव बेखौ होननायनि अर्थ'फोरा मा जों रायजो राजा बुजिनाय जेबो बाखि गैया दिनै जुदि बे करापसन खालामदोंमोनब्ला दिनै जुदि बे थाखा जाख्ल'दोंमोनब्ला बेखौ दिनै आयेना हगारनाय नङामोन निस्सय आं ओंखायनो सानो जे दाथ' होनना बुङो बिसिडिसि थाखा जादों माबा हाग्रामा महिलारिया थाखा जादों बे बिस्वजितमोननि खोथानिफ्रायसो जों खोनानो मोन्दों ओंखायनो बिथाङा होननाया बे मोनसे पलिटिकेल उद्देश्य थानो हागौ नङाब्ला बे एमपिखौ गारलायनानै दिनै मोसा हेमन्त बिश्व शर्माजों बे हाग्रामा महिलारिखौ गाज्रि होननानै दिनै भट बिनो थाखाय बे जोंनि बिटिसिआव फैयामोन जानो हागौ आচ্ছা जों दान्दिसे ब्रेक लानि उनाव फैफिनगोन जोङो सावरायथुन हाबाफारियाव सावरायगासिनो दङ बड'लेण्डनि राजखान्थि फैफिनदों सावरायगासिनो दङ बड'लेण्डनि राजखान्थि बर'नि राजखान्थिनि जिल्लायाव जि बिसायख'थिनि दोहौ नांफुगासिनो दङ मोनसे बियाब जोबोद इन्टारेस्टिं बियाब बे बियाबा जाबाय खख्लाबारि बियाब बे खख्लाबारि बियाबाव बिटिआर एकर्डनि सानै सागानगिरिया कन्टेस्ट खालामदों बिपिएफनिफ्राय बिटिआरनि सुक्तिखारि एनडिपिनि आफादगिरि धीरेन बर' आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बै बियाबनिफ्राय जों सासे हारिमु थिलिनि आर्टिस्ट लाना फैदों दाब्ला नोंथाङा खख्लाबारि बियाबाव नुगासिनो दङ जे बे बियाबाव बर' हारिनि हाथरखि बुंनो थाङोब्ला एबसुनि आगुनि आफादगिरि प्रमद बर' इउपिपिएलनि आथिखालाव आफादगिरि बिथाङा कन्टेस्ट खालामनाय इउपिपिएलनि जानानै आरो बेराफारसे बिपिएफनि जानानै धीरेन बर' बै जायगायाव नुनो मोन्दों नोंथांमोननि जेनाखि टीम हायनामुलि सिरिजनि टीम बियो गावस्रालाजोबनानै दंसै इलेक्सनखौ लानानै बे जाहैबाय फैलाव बसुमतारी फैला जे बरगयारी दाब्ला दिनै दिनाव जोङो मेन्डेलनि खोथा जों मख'नो हायो दिनैनि दिनाव जों मख'नो हायो हारिबालि आरो गोबांथार हारिमु थिलिनि आर्टिस्टफोरा रिंगुदामसाफोरा पलिटिक्सखौ लानानै गावस्रा जानानै दङ नोंथांनि नोजोराव दा बे जाहैबाय गणतन्त्र देश अधिकार दं बयहाबो नंगौ आं हारिमुनि मानसि आंनि न'आ खख्लाबारि समस्थियावनो आंहाबो अधिकार दङ बे बिसायख'थियाव सोरखौबा सापर्ट खालामनो बेबायदि आरो दा बिथांमोनाबो निजाहै अधिकार दं सोरखौबा सापर्ट खालामनो दा बे बेलायाव आङो जिहेतु
हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बे BPF सरकारा बे 15 बोसोराव जेरैबायदि डेभेलप खालामबाय 15 बोसोरनि आगोलाव जोंनि ओनसोलफोराव लामा सामाया जे मोजां नङामोन दालां गैयामोन कालभार गैयामोन स्कुल न'नि अबस्थाफोरा गाज्रिमोन खिन्थु हाग्रामा महिलारि दैदेननाय बे BPF सरकारा खामानि मावनायनिफ्राय आरो बे 15 बोसोरनि गेजेराव जेरैबायदि जोंखांबोदों स्कुल न'फोरा फोसाबजाबाय कालभार्ट दालां बेफोरखौ मावनायखौ जों नुदों लामा सामा जों गोबांसो जोङो फाखा लामा जानाय नुबाय आरो बिदिनो गोबां अनुस्थानफोरखौ लाबोदों बे बेलायाव जोङो जिहेतु मावनाय दांनायखौ मोजां मोनदों आं आरो बेक्तिगत बे मावनाय दांनायखौ मोजां मोननानै फिन आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफिनबावथों BPF सरकारानो बिदि होननानै आं BPF-खौनो आं सापर्ट खालामदों आरो आच्छा नोंथाङा मा बुंनो नागिरदों आं बारा बुजिदिया जे दिनैनि दिनाव होनदों जे नोंथांनि कलिग्स फैलाजे बरगयारी जोंसां ब्रह्म बिथाङा दिनैनि दिनावहाय UPPL-नि नेहाथारि जानानै दङ आरो बिथाङा मेल मिटिङाव गायगासिनो दङ जे जेबो मावाखै जाख्ल'नायनि अनगायै नोंथांनि एकदम कलिग्स एकदमबारे बे मिसा खोथा बे 15 बोसोराव जेबो मावाखै जेबो डेभेलप खालामाखै जाख्ल'जोबदों BPF सरकारा बिदि बुंनाय खोथाया एकदम नंखाय आसलते सोरबा बुंदोंबा बे जायगाफोरखौ एसे बेरायना नायथों आंनि बायदिब्ला आरो एसे बेरायनानै नायथों नोजोर होनानै नायथों खिन्थु जथेस्थ जादों लामा सामा दलं कालभार्ट स्कुल न'नि माबाफोरखौ बे बिल्डिंफोरखौ मावदों खालामदों बेखायनो जाय जाय बिथांफोरा जाख्ल'जोबदों होनना बुंदों बा जेबो मावाखै होनना बुंदों बिथांमोनाबो निस्सय बे थांनाय दैज्लां भरावबो दामि दामि गारि लानानै सारा BTC-आव केम्पेइन खालामदों बेरायदों गतिके बिथांमोननि गारियाबो माथो हाब्रुखौनो नांनाय नुवाखै बिदि आरो बिथांमोना जेबो मावाखै जाख्ल'दों होननाया आसलते बे पलिटिकेल डायलगसो फैलाजे बरगयारीनि खोथायानोथ' बिदि जाहैबाय बिथाङा जुदि बुंदोंबा जेबो मावाखै होनना बुंदोंबा बे फैलाजे बरगयारीनि खोथाया जाहैबाय पलिटिकेल डायलग होननानै आं बुंगोन आच्छा जोङो फैनि BSU बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन BPF-नि दाजानाय मोनसे फरायसा गौथुम होननानै बुंनांगोन बेनि गाहाय नेहाथारि बनजित मनजिल बसुमतारी नोंथाङा दा समावहाय नोजोर होगासिनो दङ बड'लेण्डनि बिसायख'थिनि एनाउन्समेन्ट जाबाय आरो उदालगुरि चिरां बाक्सा क'क्राझार बे मोनब्रै जिल्लायाव आथिखालाव राजखान्थिनि बारा ओरैबायदि नांफुगासिनो दङ सानफ्रामबो गावबा गाव हान्जानि दोलोनि बिजाथिफोरखौ देरहाहोनांगौनि थाखाय जै धोनि होनाय लामा सामा फिरफिला खि फिरफिला मोनसे समाव नुनो मोन्दोंमोन नांगोलनि फिरफिला दा समाव जों नुनो मोन्दों UPPL BJP कंग्रेस AIUDF बयनिबो फिरफिला जों रंगिना संगिना लामा सामा नोंथाङा मा बुंनो नागिरो निस्सय फैबाय थानाय 2020-नि जितु BTC बिसायख'थि बेवहाय मोनफ्रोमबो दोलोआ दिनै BTC-खौ दखल खालामनो बिथांमोना नारा नाथा जुजिदों निस्सय डेम'क्रेसियाव जे मोनफ्रोमबो दोलोआ दिनै पार्टिसिपेट खालामनायनि बयहाबो मोनसे मोन्थाय दङ नाथाय दिनैनि दिनावहाय जे जोंनि BTC-नि जितु पलिटिकेल सिनारिय' बे सिनारिय'आ ओरैबायदि माने मोनसे माबायाव फैदों दा आं बेक्तिगत बुंनो सानो जितु एबारनि BTC इलेक्शना किन्तु जोंनि बर' हारिनि थांनानै थानायनि जे पलिटिकेल जि अधिकार बे अधिकारखौ लाखिनायनि दिनै मोनसे इलेक्शन बादि जों साननानै लानांगौ फैबाय मानो होनब्ला दिनैनि दिनाव नेशनेल पार्टी लेभेला दिनै BTC-खौ दखल खालामनो बिथांमोना नारा नाथा नाजागासिनो आरो बिनि बेलायाव दिनै माखासे जोंनि जि रिजनेल पार्टी बिथांमोनाबो दिनै BJP-जों लोगो नांनानै सीट शेरिंनि बेलायाव माखासे दखल खालामनो बिथांमोनाबो नाजादों किन्तु दिनैहाय मानगोनां BTC-नि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा हारसिङैनो दिनै रिजनेल पार्टी हिसाबै दिनै गसंथेदों मानो होनब्ला बिथांनि जे सिन्ताधारा
दि बिथाङा दिनै मिथिगौ दे मोनसे काउन्सिलखौ जेरै जोंनि सारा आसामावनो गोबां काउन्सिल दं नाथाय बिजेपिआ दिनै बिथांमोननि काउन्सिलखौ सालायनानै दि बिथांमोननि गेजेराव माखासे डेभेलपमेन्ट प्रसेसआ दिनै स्ल' जादों एबा माखासे डेभेलपमेन्ट प्रसेसनि गेजेराव माखासे हेंथा हेंथि जादों दा बे बेलायाव जोंनियावबो फैनो थांगासिनो दा बेनि थाखायनो जोंना मानगोनां महिलारि बिथाङा दि फैबाय थानाय बिसायख'थि बिटिसि इलेक्सनाव जेने थेने नेशनेल पार्टिखौ होबथानांगौ आरो जोंनि रिजनेल पार्टियानो बेखौ सासन खालामनांगौ बे खोथाखौ बिथाङा सिन्था खालामबोबाय थादों आरो निस्सय नंगौ दे जोंहा दिनै नेशनेल पार्टि फैयोब्ला एबा माखासे रिजनेल पार्टिया दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालायोब्ला निस्सय जोंहा दिनै भबिष्यतआव गिनांगौ बाथ्रा दङ मानो होनब्ला दिनै जोंना माखासे खामानि मावनांगौआवहाय नेशनेल पार्टि लेभेलजों जोङो सामलायजायोब्ला एबा नेशनेल पार्टिया दिनै जोंखौ रुलिं खालायोब्ला बेवहाय जोंनि माखासे न' इसिंनि खामानि न'खरनि खामानि जोंनि माहारियारि माखासे खामानिफ्रा दिनै मोनसे माबायाव हलाव थायो माने होबथा जानानै थायो बेनि थाखायनो जोङो बिथांमोननिफ्राय उदां जानानै नांगौथाय जोंनि रिजनेल पार्टियानो बेखौ सामलायनानै जोंनि गोसो बादे गांनाय उखैनाय समायसाखौ जोंहा मावनांगौ मोनसे दायथ' दङ दा नेशनेल पार्टिया जोंनि मोनसे बे फिसा काउन्सिलनिखौ साननो थाखाय बिथांमोना टाइम गैया दा बिथांमोना नेशनेल लेभेलाव बांसिन सानो एबा जेनेरेल लेभेलाव बिथांमोना बांसिन सानो दे जोंबो जोंनि बे बर' माहारि एथ' फिसा मोनसे हारिखौ दे बिथांमोना दिनै इम्परटेन्स होफैगोन बिटिसिखौ दखल खालामनानै बेखौ जों मालाबाबो नुहुराखै बे मोनसे खोथा दङ जे नेशनेल पार्टियासो नेशनेल माहारियारि अल इन्डिया लेभेलनि नाथाय बिटिसिनि थाखाय जिनोखि बिजाथिफोरखौ बिथांमोना थिसननाय जादों बे बिटिसि हालामनिनो मानसि आरो बे एलेकानिनो डेभेलपमेन्ट थाखाय बिथांमोना साननाय हनायनि स्कपखौ मोनगोन निस्सय बिजाथिया दिनै मोनसे जोंनि बिटिसि हिसाबै जोंनि लकेलनि बिथांमोना फज'नानै दोनदों नाथाय बिथांमोनखौ दिनै फज'योब्लाबो बिथांमोना दिनै सासे बै सेन्ट्रेलनिफ्राय सामलायजानाय सासे लिडार दैदेनगिरि जागोन बिथांमोना देरहायोब्लाबो नाथाय बिथांमोनखौ दिनै गोजौनिफ्राय फुथुला बादे सामलायहरगोन दा बेयावहाय बिथांमोना मानसियासो जानो हागौ जायगानि नाथाय बिथांमोना मोनसेबो पावारखौ इउटिलाइज खालामनो हानाय नङा बेनि थाखायनो दा समयसाया निस्सय जाफैगोन दिनैनि समाव एक्स एमपि जाबाय बिथाङा बिश्वजित दैमारि बिथांनि मुङा रायखांजाफुदों दहमै बे जाहैबाय जे बिथाङानो बिजेपिनि चिफ जागोन बिथाङा जुदि बिजेपिनि चिफ जायोबा बिथाङा बर' हारिनि थाखाय गोबांथार साननाय हनाय लादोंब्ला अब्ला मानि थाखाय जिंगा बिथाङा जाहाथे बिपिएफनि माने गोजौथार बिबाननिनो बुंनो हायोमोन जेरैहाय बिथाङा वार्किं प्रेसिडेन्ट बिपिएफनि दा बिदि सासे लिडारानो जुदि बिटिसिनि चिफ जायोब्ला रायजो राजानि थाखायथ' मोजाङानो फैगोन दा बेयावहाय जोंहा बुंनांगौ खोथा दङ जे बिथाङा दिनै सासे बिपिएफ दोलोनि वान अफ द सिनियर सासे दैदेनगिरिमोन बिथांमोनानो दिनै दैदेनबोदोंमोन आरो दिनै बिथांमोनानो दिनै चिफ सारनि जानानैनो दिनै समाजाव गोबां खोथा बुंबोदोंमोन गोबां खोथा बिटिसिनि माखासे आइडिय'लजि डेभेलपमेन्टनि माखासे समायसाखौ बिथांमोनानो रायजो राजानो मैया दाख्लैसिम दिनै फोरमायबोदोंमोन आरो बिथांमोनखौनो जोङो दिनै सासे माने गोरा दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनखौनो जों मानिबोदोंमोन आरो बिथांमोनजोंनो जों माखासे पलिटिकेल प्रसेसखौ जोङो सोलोंबोदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा जिथु हरखाबै जिथु मोनसे नेशनेल पार्टिजों दिनै मार्च आप जानानै बिथाङा खामानि मावनो थांगासिनो बेवहाय बिथाङा सानदों निस्सय मोनसे बिटिसिखौ डेभेलपमेन्ट खालायनायनि मोनसे प्रसेसखौ सानदों बिथाङा राइट खिन्थु बे बिथाङा दिनै गाबोन समफोर मावनो थांनायाव दे बिथांखौ गोजौ लेभेलनिफ्राय हेंथा होगोन बे फैबाय थानाय समाव बेयो नुजाफैगोन मानो होनोब्ला दिनै हाइ खामानि खोथा नङाब्ला खुनु दिनै मोनफ्रोमबो काउन्सिलनि दिनै चिफ बिथांमोनहा दिनै मावनो हायाखै जों नुदों दिनै माखासे काउन्सिलफ्रा दिनै थेर बेथेर जालांजोब्बाय निस्सय बिसोरबो बै समाव बिथांमोनाबो एखे प्रसेसखौ सिन्था खालामदोंमोन दि जोङो दिनै मोनसे पलिटिकेल पार्टिजों गोख्रों नेशनेल पार्टिजों थांनानै जों खामानि मावनो नाथाय दिनै बिथांमोननि मावनाया दिनैथ' मोगथां महर मोनाखै निस्सय जोंहा सोलोंनांगौ दं बिथांमोननिफ्राय मानो होनब्ला जोङो दिनै माबा मोनसे खैफोद जानायनि थांनायनिफ्राय जोङो बिनिफ्राय सांग्रां जानाया साबसिन दे जों मोनसे इंराजियाव मोनसे वार्ड दङ प्रिभेन्सन इज बेटार देन कियर दा बे जिनिसखौ जों नुखा हसिखा जोङो बेखौ दिनै जों होबथानाया
खिन्थु बे जोंनि मावनांगौ दायित्व निस्सय बयहाबो दिनै डेम'क्रेसियाव पलिटिकेल मोनसे मोनथाय दङ सोरबा चिफ जानाय सोरबा डिपुटि चिफ जानाय सोरबा एमसिएलए एम जानाय सोरबा एमएलए जानाय मन्थ्रि जानाय निस्सय मानसि हिसाबै बेहाबो मोनसे मनोभाब दं दा बे जिनिसखौ दिनै मोनसे पलिटिकेल हान्जाखौ गारनानै एकदम मोनसे प्रेस्टिजियास मोनसे दिनै बर' हारि माहारिफ्रा दिनै जोंनि जातिनि मावनांगौ होननानै पार्लियामेन्टआव दैथायहरदोंमोन नाथाय बिथाङा हरखाबै दिनै मोनसे गावनि पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बिथाङा दिनै मोनसे पार्टियाव जगदान होनानै मोनसे बिटिसिनि चिफ जानाय एबा सेन्ट्रेलनि मोनसे मन्थ्रि जानायनि सिमां नुदों हरखाबै बेफोरो जाहैबाय गावनि पार्सनेल मोनसे सिमां मोनसे माने मा होनोमोनलाय बेनिफिट्सनि थाखाय मावनाय नाथाय बेखौ जोङो दिनै जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना दे जोंहा दिनै बिटिसिआव पलिटिकेलि माने दिनै बहुद सांग्रां दं आरो दिनै कनसियास जाबाय जोंनि लाइमोनफ्राबो दा बेवहाय जोंहा बुंनांगौनि जेबो खोथा गैया निस्सय मोनसे देरहानायनि सार्थ'आव एबा पार्टिखौ लाबोनायनि सार्थ'आव बिथांमोना गोबां खोथाखौबो बुंगोन एबा गोदान आसुनि मोनसे प्रमिसखौ होगोन निस्सय बे जाबाय थागोन बिश्वजित दैमारिया अजद लाबोदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनायनि बेलायाव बिपिएफआ हेंथा खालामदों आरो बिनि थाखायनो बिथाङा गोसो गोरोबै जाजेनदोंमोन आरो बिनि उननि समाव बिथाङा बुंनो लागाय हमदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरा गासै जाख्ल'नाय लामायाव दं नोंथांमोना बिपिएफनि जिहेतु उइं जादोंब्ला नोंथांमोना बे नोजोरखौ मानो होदों जे बर' वेलफेयार काउन्सिला जानाङा नानि बेखौ दिनै बिश्वजित दैमारि बिथाङा जि खोथा बुंदों दे बेखौ होबथादों होननानै नाथाय बेवहाय दिनै बहुद सिन्था खालामनांगौनि खोथा दङ दे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे जिनिसखौ दिनैहाय डिक्लेयार खालामबानो जानाय नङा जे मोनसे दिनै बेखौ बिल पास खालामनांगौ एसेम्ब्लियाव प्लास दिनै बेजों लोगोसे मोनसे गिदिरसिन समस्या जाहैबाय दे जोंहा माखासे एक्सटेनसननि खोथा दं ओरैजाय हालंगि ओरैजाय बिटिसिनि एक्सट्रा सनितपुर ओमफ्राय दा बे जिनिसखौ मावनायनि आगोल दे बेखौ डिक्लेयार होनानै बै जोंनि थाबाय थानाय माखासे जोंनि बर' मानसिफ्रा आउटसाइड बिटिसिनिया जाय बिसोरो दिनै BKWSआव थाङोब्ला बिथांमोननि जि थांफानाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि बिथांमोना अब्ला जोंनि एक्सटेनसनाव फैनाय नङा नामा दा बेयावहाय जोंना दिनै आसाम सरकारा जोंनि माखासे नेताफ्रा जेरै जोंना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मोनहा दिनै दि माखासे षड़यन्त्र बाहायगासिनो दे जोंनि बिटिआर सुक्तिखौ माने गावसिनि माखासे मतलबि गावसिनि माखासे बेनिफिटनि थाखाय उल्थां फाल्थां खालायनायनि मोनसे षड़यन्त्रखौ बाहायखाबाय आरो बिनि उनावबो दे जोंहा बै सनितपुरनि थाबोनाय बर'फ्रा जे काउन्सिलाव थाङोब्ला अब्ला बिथांमोना दिनै जोंनि जिथु एक्सटेनसन खालायनांगौ मोनसे एरिया कन्टिजियास जोंनि बर' मानसि दा बेवहाय बिथांमोना सोसननाय नङा नामा दा बैफोर जिनिसखौ जोंहा खेबसेनो भाबै जोंनि एसेम्ब्लियाव मावखायोमोनब्ला निस्सय बे जिनिसा स्मुथलि थांगौमोन नाथाय दिनै बेखौथ' जोंनि बिपिएफनि नेताफ्रा रावबो अबजेक्सन खालायनायनि खुनु दिन मोनसे माबा फैयाखै हरजा फैयाखै मानो होनब्ला दिनै बे मोनसे एग्रिमेन्टआव दंखायो सुक्तियावनो दंखायो नंगौ दा बेनि थाखायनो जोंहा माखासे जिनिसखौ नेताफ्रा खेमसेनो जोंनि ग्रेटार इन्टारेस्ट बर'फोरनि थाखाय जाहाथे आउटसाइड बिटिसिनियाबो जिथु बिटिआर सुक्तियाव जि प्रमिस खालायदों भारत सरकार आसाम सरकारा दिनै बे जिनिसखौ मोगथां महर मोननो थाखाय मोनसे स्मुथ प्रसेसजों थांनायनि प्रसेसखौ दिनै बिपिएफनि नेताफ्रा लादों जों बेखौ मिथिनो मोन्दों खिन्थु बिटिआराव जेबो गैया बिटिआरआ बर' हारिनि थामोनथाखौ नस्थ' खालामगोन बेखौथ' बुंबाय थादों बिपिएफनि फारसेनिफ्राय डेफिनेटलि दिनैहाय जोंना मानगोनांनै जोंना सार बिथाङानो दिनै होनदों दे बिटिआर सुक्तिखौ सुक्ति होनायनि आगोल दे जोंनि साधारन बर' समाजनि दैदेनगिरि बिथांमोनजों नेता बिथांमोना जेनेबा सावरायनायनि सम होआखै दिनै जिथु एनडिपिजों जि सुक्तिया जानांगौमोन माने नेक्स्ट टु सेपारेट स्टेट जोंना स्टेट विदिन स्टेट अर इउनियन टेरिटरि आरो बिथांमोननिसिम जितु इन्टारलकुटर माथुर बिथाङा दिनै सावरायदोंमोन नाथाय दिनै माथुर बिथांखौ दिनै जोख्लायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै सोरबा आइबिजों दिनै गोदान मोनसे सुक्ति एबा गोदान मोनसे
मा होनो माबाखौ मा होनोमोनलाय द्राफ्टखौ बानायनानै बिथांमोना जरजबस्ति एनडिपिखौ सुक्ति खालामहोनायाव दिनै माखासे जोंनि बर'फोरनि जि मोनखानाय बे मोनखानाय बुस्थुआ दिनै थालांनायाव दिनै जोंनि साधारन बिपिएफनि दैदेनगिरिल' नङा साधारन जोंनि समाजनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बेखौ बुंनांगौ जानानै फैदों मानो होनब्ला दिनै बिटिसिआ जिथु जोंना 2003आव मोनसे कनस्टिटिउसनेलि सेफगार्ड खालायनानै जोंनि पार्लियामेन्टआव पास जानानै दिनै बे मोनसे फरजायाव दंफैयो दिनै बियो दिनै जोंनि प्लेनाव दिनै 6 सिडुलखौ दिनै बानायनो मोनामोन दिनै हाजोनिसोमोन बियो नाथाय बेखौ एमेन्डमेन्ट खालायनानै जोंनि प्लेनाव दिनै लाबोदोंमोन नाथाय दिनै बिटिआर सुक्तियावहाय खुनु मोनसे कनस्टिटिउसनेल दिनै मोनसे जि माने सेफगार्ड बे जिनिसा आयेनबाबो दासिमबो जायाखै आरो जि जोंहा दिनै बिटिसिआव मोनखादोंमोन 3000 सामथिं भिलेज बेनि गेजेराव दिनै 1400 गामियानो दानख'जानायनि प्लान पलिसियाव दङ अब्ला दिनै जोंहा मोनखानाय जि जिनिसखौ दिनै हिराचरनिया बिथाङा हाइकर्टआव केस होनानैबाबो सुप्रिम कर्टआव केस होनानैबाबो गामि दानख'नायखौ हायाखै सुप्रिम कर्टआ अब्ला दिनै बिटिआरआ जोंनि बिटिसि मोननायखौसो दिनै मोनसे दानख'नाय सिफायनायनि मोनसे पलिसिखौ होबोदों निस्सय जों बेयाव बुंनांगोन दि बिटिआरआव जेबो गैया आरो दिनै एक्सटेनसननि खोथा होनदों एक्सटेनसनाव मोनसे खोथा होनदों कन्टिजियास थारमाने दि बर' गामिजों लोब लोब नांलांफानाय अब्ला दिनैथ' जोंनाव गोबां जोंना बर' गामि कन्टिनिउ गैयै दङ ओरै सनितपुर डिस्ट्रिक्टआव अब्ला बेवहाय जोङो दिनै मोनसे कमिसन दादों बेयावहायथ' दाजाबनायनिखौ दासिमबो रायलायाखै खुनु एजेन्डायानो गैया खालि दानख'नायनिल' एजेन्डा अब्ला जों बेयावथ' बुंनांगोन बिटिआर सुक्तियाव दिनै माबा मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय अनुस्थान नङा होमबा इन्स्टिटिउसन लाबोदों निस्सय बे वेल एन्ड गुड दिनै मोनसे अबावबा माखासे लामा बानायनाय फ्लाइअभार बानायनाय बे जिनिसखौथ' एथ' गोबाव एनडिपिआ दिनै 34 इयार्स माने हाथियार लानानै दावहा नांनायाव बेखौ खालायनोथ' बानायाखैमोन दिनै जोंनो नांगौमोन पावार कनस्टिटिउसनेल राइट्स जि जोंनि बर' फाजाया 2003आवहाय माबायाव 8 सिडुलाव हाबदों जोंनि ओनसोला 6 सिडुलाव हाबदों आरो बिदिनो जोंनो माबा मोनसे पावार माने जोंनो मर पावार जेनेबा फाइनान्स पावार होम पावार बेफोरबादिखौ जोंनो निस्सय मोननांगौमोन दिनै नों नाय बे माखासे इन्स्टिटिउसनफोरखौ दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैहाय मोनबेसे इन्जिनियारिं मोनबेसे मेडिकेल गायसनदों जायगायानो गैला नागिरबा मोनला निस्सय जोंनाव पावार फैनायमोनबा होम पावारानो फैनायमोनब्ला निस्सय जोंबोथ' गायसननो हागौमोन गोसोबा दे जोंनि 2003नि बिटिसि सुक्तियावहाय मा दंमोन जेबोथ' गैयामोन मेडिकेलाथ' लिरनाय गैयामोन लाबोदों इन्जिनियारिंआथ' गैयामोन लाबोदों आरो दिनै नै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ लाबोदों मात्र CIT ना मालावसो दंमोन इनस्टिटिउटआ अब्ला निस्सय जोंहा जोंनि मेन माबायानो जाहैबाय जोंनो पावार नांगौ बे पावारखौसो जोंनो नांगौमोन एबा पलिटिकेल अधिकार आरो दिनै बिटिआरआवहाय दिनै 60टा सिट बारायनो होनदों दि बेयाव मोनबेसे ट्राइबेलनि थाखाय रिजार्भेसन लाबोगोन खुनु बेयाव लिरनाय रोखा लिरनाय पलिसि गैया निस्सय जोंहा दिनै नायनांगोन जे जोंनि बिटिसिआव जि मोननाय मोनसे थख' माने एकदम सियर जि राइट्स दंमोन आरो बेनिख्रुइ साबसिन मोनबा निस्सय नेताफ्रा बर' समाजनिया दिनै गनायगौमोन नाथाय एथ' गोबाव आन्दलन खालामनानै 34 इयार्स एनडिपिफोरा दिनै मुंख्लं जिउ गारनानै बर' हारिफ्रा दिनै सोरबा बिनानाव बिब'फ्रा जिनाहारि खालामजानानैबाबो दिनैनि गेजेराव हठात एथ' गोबावनि आन्दलनखौ सप्तासे मास मोनसेयाव फोजोबनायाथ' दिनै खुनु दिन एक्सेप्टेबल नङा दान्दिसे ब्रेक लानानै फैफिननि सावरायथुन हाबाफारियाव सावरायगासिनो दङ बड'लेण्डनि बिसायख'थि फैफिनदों सावरायगासिनो दङ बड'लेण्डनि बिसायख'थि जे बड'लेण्डनि बिसायख'थियाव आथिखालाव बयबो राजखान्थि दोलो आरो बिजाथिफोरा गावबा गावनि सापर्टनि थाखाय नांफगासिनो दङ बे बेलायाव गोबां दोलोफोरा एबा केन्डिडेटफोरा जबान होनाय पाब्लिकनि जबान होगासिनो दङ बाथौ महासभा बिथिंनिफ्राय मा बुंनो नागिरो जे बुंनाय जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फोसावगासिनो दङ बाथौआरिफोरनो गोबांथार अनसुंथाइ होनाय जागोन आरो गासै हालामारि बाथौफोरनो मन्दिर लुनो थाखाय बाथौसालि लुनो थाखाय
2 कौटियै रां दोहोन होनाय जागोन। बेयो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिल' नङा, आसाम सरकारनि मोनसे प्रपागान्डा फोसावदिंनाय इलेक्शन इस्यु हिसाबै बिसोरो बेखौ लादों, जायखौ जों फोथायनो हायाखै। मानोना बे खामानियाव आं सेन्ट्रेल बाथौ आफादनि एडभाइजार महरै गुदिनिफ्रायनो सिथाबनानै दं, नांथाबनानै दं। मोनफ्रोमबो बियाब गौथुमाव गंसे बाथौ थानसालि लुनानै होनाय जागोन। आरोबाव मोनबा डिस्ट्रिक्टआव गंफा गंफा 1 कौटि करि रां होनाय जागोन। आरोबाव नै बावैसो फोसावबावलायबाय, दानिया गिदिरैनो 50 कौटि बाथौ थानसालि लुनो होनाय जासिगोन होननानै फोसावदों। बावैसो साननै सानथामसोनि सिगां जोंनि जेनेरेल सेक्रेटारिया खौरां हरबाय, बेबो नंखाय आरो बबे मोनसेखौ होगोन दाबो बिस्रा थिरांथायावनो गैया। अब्ला जों बेखौ बुजिबाय जे 1 कौटि करि होगोन मोनबा जिल्लायाव होननाय लेखा जोङो DPR बानायनानैबो हैबाय। DPR बानायनायनि उनावसो आरोबाव बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनबाय मा दानिया 50 बोसोर जानांगौ गंसे थानसालि एबा मन्दिरा, बेवहायसो होनाय जागोन 50 कौटि। जों बिनिफ्राय बुजिदों जे बियो मोनसे प्रपागान्डाल' फोसावनाय आरो बुंनो थाङोबा मिसगाइड खालामनो थाखाय नाजानाय। मानो होनना बुङोब्ला जोङो 3 रोखोमनि लिस्ट हैबाय। मोनसेया जाबाय 2,50,000 रां मोनफ्रोमबो आन्सलिक बा बियाब गौथुमाव हरगोन। आरो बेनो जाबाय जोङो सिगाङाव जोंनो फोसावदोंमोन 200 खान बाथौ थानसालि, उनाव आरो बिथांमोननिफ्राय बुंलायबाय 250 होनाय जासिगोन। जोंना आरो थानसालिया लुगोन जेब्ला आन्सलिक लेभेलाव गंफा गंफा गोलैनांगौ होननानै 337 गं बाथौ थानसालि दं जोंहा, आरो बेवहाय बे 2,50,000 रांखौ हरनांगौ होननानै। नाथाय दा ओरैबायदि एल'मेल' खालामना होबाय, जों बुजिबाय बेयो ओरैनो प्रपागान्डाल'। जों बदखर' गंसेनि थानसालिनि थाखायबाबो रांखौ मोनब्लासो। अब्ला बियो इलेक्शन मेनिफेस्ट' आरोबाव जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे बिभ्रान्त सृष्टि खालामबाय, गुलाय गुजाय खालामबाय जे बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्टआव जोंहा गोबां थानसालि दं, बै थानसालियावबो लिस्टेड जाबाय होननानै फोसावबाय। थाङै थुङै बियो आसामावसो गोग्लैयो, BTC आव गोग्लैया होननानै बिसोरनिखौ दानख'दों जाहैबाय। आरो बै जायगायाव बेफोर खौराङा थांबाय। थिग बिदिनो सिमेन्ट सापरि, गलाघाट बै जायगायावबो लिस्टेड जानानै दं। दा बेखौ आरो बुंलायबाय मा बियो बड' कसारि डेभेलपमेन्ट काउन्सिलावसो दं जेब्ला बे उनाव जागोन। अब्ला साहा थांब्ला खोलाहा, सानजाहा थांब्ला सोनाबहा, बेबायदिसो जोंखौ माने बुंनो थांब्ला मिसगाइड मिसलिडिं खालामगासिनो दं। आरो जोंनि गेजेराव माने बोखावनाय डिभाइड एन्ड रुल बे थांखिसो बे थानसालिखौबो माने फोसावदों होननानै जों दा बुजिबाय। लुनानै होयोबाथ' मोजां, खिन्थु लुनानै होनायनि लामाखौनो ओजों थांब्ला ओजों, ओजों थांब्ला ओजों माने जोंखौ बुंनो थांब्ला डाइभार्सन खालामगासिनो दं। दा गोजौआवथ' जों मिथिबाय जे बिश्वजित दैमारि बै समाव MP मोन। MP आ जोंनि बाथौ थानसालिनि कमिटि, कनस्ट्राक्सन कमिटि दं, ओमफ्राय जोंहा सेन्ट्रेल कमिटि दं। बेयाव सानैसो मानसि थिनहरलायनानै लिस्टखौ बिहरदों जाहैबाय। अब्ला जोंहा दौरि ट्रेनिं जागासिनो दंमोन बाथौफुरियाव। बै थांगिरिफ्रा जोंनो बुंबाय जे MP बिश्वजित दैमारिया लिस्टखौ बिहरदों, आरोबाव रिसाफल खालामनांगौ जायो ना मा जायो, लिस्टखौ नांथारगौ। जोंनि जेनेरेल सेक्रेटारिया बुंबाय आंथ' हिमन्त बिश्व शर्मानोनो हैबाय,
आरोबाव गंबा डिस्ट्रिक्टआव गंफा दि थानसालि हरगोन बे 1 कोटि रांनि बेखौ डिपिआर हैबाय जों आरो बे हैनायाव आंनो दं जोंहा मानव गेदेर चन्दन ब्रह्मनि आखायावनो गथायदों बिथाङा गावनि मा होनो HRD ट्राइबेल रिसार्च इन्स्टिट्यूट बा बिनि अफिसारफोरखौबो लेंहरलायनानै बेखौ सावरायनायनि खोथाखौ बुंबाय आरोबाव OSD दं बिथांहा गावनि निजा बेखौबो लेंहरबाय डिपिआरआ नैबेनो ओमफ्राय बेखौ फाइनाल खालामदो थाङै थुङै जों बिनि प्रग्रेसिभा मा जाखो प्रग्रेस रिपर्ट जों दासिमबो मोनाखै अब्ला बे थानसालि लुनायनि नामाव जोंनि गेजेराव खिन्थु डिभिजनसो लाबोबाय बिश्वजित दैमारिया बै जायफोरखौ हगार हरदोंमोन जोंनिसिम बिथांमोनाथ' नाराज जानानै थांफिनबाय जे गैया हरानो होननानै बे रिपर्टखौ हैनांबाय बिश्वजित दैमारिनो आरोबाव जोंहाय आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय बिश्वजित दैमारिया जायखौ रिकगनिसन होआखै जोंथ' बेयाव हरनाय नङा अफिस लेभेलनिफ्राय जोंनो बेखौ मिथिहोबाय नैबे बायदियै दुखुनांथाव माने जानाय बुंनो थाङोब्ला पर्यायाव फैनाय थानसालि लुनायनि जोंनि जा एसे दावखोदोंमोन बेखौ दा बुंनो थाङोब्ला नाथ्रोदनानैसो दोननाय जाबाय होननानै जों दा सानदों आरो आथिखालसिम बिजेपि सरकार जागासिनो स्टेटआव आरो बे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय गोबांथार अनसुंथाइ मोनदों होननानै मिथिनो मोनो बाथौ महासभाया दासिमबो जोङो जेबो अनसुंथाइ मोनाखै आरोबाव बिथांमोननि खाथियाव दरजा गायाखै नङा दरजा गादों जों हानि कारबारनि थाखाय मिनिस्टारनाव थांदों ओजोंहाय DC अफिसनाव थांदों सेक्रेटारियेट लेभेलाव मुभ खालामदों बे खामानियानो हाखौनो दाबो जोंनो फाइनालाइज खालामना होआ बाथौफुरिनि 8 बिघा हा दं बाथौ थानसालिनि मुङाव बेखौ जों माबा लांखानिफ्राय जों मुभ खालामबाय थादों बुंनो थाङोब्ला खमावब्लाबो 30 बोसोरसो जाबाय बे 30 बोसोरा माबा नङा माबा मोनसे होननानै नोंस्रा हायानो गैया बेयाव थानसालिबो जाया आरोबाव फाइला बेबायदिनो साबसाइड जानानै थायो आरोबाव फाइला रिटार्न जायो आरोबाव बहाबा फाइलानो गोमायो नैबेबायदि बे 30 बोसोरा जों बे हा 8 बिघानि थाखाय बुंनो थाङोब्ला फावथिना दिन्थिजागासिनो दं आसाम गभर्नमेन्टनि दा समाव एनाउन्समेन्ट खालामदों जिहेतु 2 कोटि नि माने थानसालि लुनानै होगोन बिजेपि सरकारा अब्ला नोंथांमोननि बाथौआरिफोरा बेखौ फोथायनानैथ' बिजेपिखौ लाबोनो नाजागोन बे बिथांमोननि इलेक्सन मेनिफेस्ट' होननानै दहाय बुंखाबाय आङो दा बिनि जेबो सिनसाबबो गैया आवगायाखैबो नाथाय बैदि डिपिआर होदों जोङो बे डिपिआरनि खामानिखौ मानव गेदेर मन्त्रि चन्दन ब्रह्मआ अन्नानै 1 कोटिखौनो हो 2 कोटिखौनो हो बेखौ होदोंब्ला बा आवगायबायब्ला बिथांनो जों साबायखर बावगोन नाथाय मानोना बियो बिथांनि एक्टियारनि सिङावनो WPT/BC निफ्रायनो बिथाङा बे खथाखौ मोनदों किन्तु बै जा बिजेपि सरकारनि मुङाव हिमन्त बिश्व शर्माया होनो खुगा दामदों बेथ' डिक्लेयारानो होबाय 50 बोसोर जानांगोन बे थानसालिया एज फर एग्जाम्पल आंनि बिजनेसनि खोथाखौनो बुंनि बे गंसेनिल' जों दा माने रेकर्डखौ होनो हादों 50 बोसोरनिबो बारा बियो जोंनिया बिजनि थानसालि बै लेसेगावनिया बै समाव आं बिजनियाव थानाय समावनो मावना लानाय बे हा बिनि बादै दस्रा जोंहा रेकर्डआनो गैया अब्ला होमब्ला बे 50 कोटियानो बुं 2 कोटियानो बुं बे रांखौ बाथौ थानसालिनि मुङाव मोनगोनखौ आं सिमां बादिसो मोनदों दा जोङो सावरायगासिनो दङ बिटिसिनि बिसायख'थियाव बाथौआरिफोरनि रला मा जागोन बाथौआरिनि रला स्पष्ट जेरै जोंहा दुलाराय बर' समाजनि आफादगिरिया बै समाव 18 मोन फसंथाननिफ्राय बा संगठननिफ्राय जेरैबायदि बुंदों जे जों बयबो बे इलेक्सनाव हाग्रामा महिलारिखौनो देरहाहोगोन बिटिसि सरकार दागोन BPF-आनो जेरैबायदि डिक्लेयार होदों जों बेवहायबो बै समावनो जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव जोंहा रायलायनायखा आरो बे हिसाबैनो आं रिप्रेजेन्टेटिभ जानानै बाथौ संगठननिफ्राय बेयाव बाहागो लादोंमोन
ओइदिन आं जेबो स्पिच लाखियाखैब्लाबो बिनि सिगाङाव आङो बे बदखौ बिदिनो ससियेल मिडियाजों बाथ्राखौ बुंदों जे जोंनि थांखिया रोखा जे बिटिसि गभर्नमेन्ट दानायाव बाथौआरिफ्राबो गावनि भट गावनि मत बेखौ माने बिपिएफनो होगोन होननानै आरो बेबायदिनो खामानि मावगासिनो दं बावैनो जायगा जायगा आनसलिक लेभेलाव जोंहा बियाब गौथुम दं डिस्ट्रिक्ट लेभेल दं बेयाव जोंहा जरदार भाबै बाहागो लादों खिन्थु आं बाथौआरि होननानै बेवहाय सिनायथि लाया बिपिएफ होननानै बाहागो लादों आरोबाव बावैसो जोङो थांनाय सप्तायाव मानव गेदेर हाग्रामा महिलारि हांख्रायनाय बादियै जों बिथांजों देखा जादों आरो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथाङा रिपर्ट लादों आरो बिथाङा नैबेखौ मोनसे सन्देह बा गिनाय सुरै जोंखौ बुंबाय थादोंमोन माथो बाथौआरिफोरखौ लांजोब्बायनो बिश्वजित दैमारिया मा मावनानै थादों नोंसोरलाय अब्ला आङो जोंनि बाथौआरिफोरखौ बिटिसि एरियानि जेसेबां बाथौ सिबियारि लिडिं ग्रुपनि मानसि खमावब्लाबो 27 सा फैनानै बिथांखौ लोगो हमदों आरो स्पष्टयै गाव गाव डिस्ट्रिक्टनि रिपर्टखौ होदों जोंबो बिपिएफआवनो खामानि मावगासिनो दङ बेयाव जोंनियाव जेबो डिभिजन गैया बिश्वजित दैमारिया गावनि न'नि न'खरनि मानसिखौनो लांनो हायाखैबो मैयासिम रिपर्ट बिथांमोननि सुक्लाय सेरफांनिफ्राय आंनो हरगासिनो दङ जेसेबांखि बुङा मानो जेसेबांखि मा होनो बाइक रिले बा मटर साइकेल रिले खालामलायनानै बुङा मानो बुंनो थाङोब्ला बिश्वजित दैमारिया जोंनि बाथौआरिखौ सोलायहोनो हायाखै गुस्लायहोनो हायाखै जों बाथौआरि हिसाबै बिपिएफ हिसाबैनो जों खामानि मावगासिनो दं नैबे रिपर्टआ नै दासिम जोंनाव बे फैगासिनो दं आरो दा फैनि बिएसइउनि गाहाय नेहाथारि बनजित मन्जिल बसुमतारी नोंथाङा आसा दङ ने बिपिएफ सरकार फैगोन 100% माबोरै फोथायनाय दङ जे दिनैनि दिनावहाय जोंनि गोबां माने हारि आरो माहारिनि बर' हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव मानगोनां बिटिसिनि चिफ बारग' चिफ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांखौ बे मोनसे फोथायनाय दं जे बिथाङा दिनै 2003नि उननिफ्राय बिटिसि सुक्ति खालामनानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि जानानै जिथु बिटिसिखौ बिथाङा खुंबोदों दा बे बिथां खुंबोनायाव दि मोनसे गोजोन थासारि जि मोनसे सान्थि बे दिनै सोमजिखांदों दा बेनि गेजेरजोंबो गोबां आरो हारि आरो माहारिनि गेजेराव खौसेथि इउनिटि बे बिथाङा लाबोनो हादों जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनै गोबां हारिया बेनि सायाव गोबां फोथायनाय दं आरो बिथांनि मावनाय आरो बिथांनि सिन्ता धारना बिथांनि फिल'सफि बिथांनि जि माने मोनसे सिमां बेखौ गोबां बर' आरो गोबां माहारिफ्रा दिनै मोजां मोननाय दङ आरो फोथायनाय दं आरो बिथांखौनो दिनै खेबसेबाव बिथांमोना दिनै बिटिसि सरकाराव लाबोफिननो थाखाय दिनै जानजि खाफ्रादों नंगौ आच्छा जोङो फैनि जगत बर' बिथांनि सेराव दाब्ला नोंथाङा हारिमु थिलिनि सासे हाथरखि नोंथाङा बुंबाय जे गोबांथार हाबा मावदों बिपिएफ सरकारा दालां लामा फसंथानफोर फसंनो हादों हारिमु थिलियाव नोंथाङा नोजोरथाव होनना बुङोब्ला माखौ बुंनो नागिरो जे बिपिएफ सरकारा मावफुंनो होदोंमोन एबा हाग्रामा महिलारिया मावना होदोंमोन बे बेलायाव आं ओरैहाय बुंगोन आरो माने बे 15 बोसोर समाव नंगौ बे 15 बोसोरनि आगोलाव जोंहा लामा सामा बायदिसिना गोग्लैसोनायमोन नालाय खायसे डिपार्टमेन्टखौ बांसिन गोसो होनो गोनां जादों आं बेखौ सानो आरो बिपिएफ सरकारा मानो होनबा जिहेतु लामाया एकदमबारे जायामोन दालां कालभार गैयामोन स्कुल न'नि अबस्थाफोरा गाज्रिमोन दा बेफोरबायदिनो बेफोरखौ बांसिन गोसो होग्रोनो गोनां जादोंमोन आरो खिन्थु नोंगौ हारिमुनि माबायावबो बे बेलायावबो फाना दङ जेनेबा दा बे बेलायाव एसेबाबो जेनेबा खम दंमोन फान्डफोराव थोजासे मोनाखैमोन जेनेबा बेखायनो खायसे खामानिखौ मावनो हायाखैमोन खिन्थु देग्लायनि बेलायाव जिहेतु जोंहा लामा सामा जाबाय दालां कालभार जाबाय स्कुल न'फोरा फोसाबजाबाय मेडिकेलफोरा फोसाबजाबाय देग्लायनि बेलायाव जाहैबाय मा सरकारखौ दाखांनायनि उनाव जोङो हारिमुनि बिथिङावबो
मोजाङै मावफुंथों बेखौ जों नारसिनगोन आरो निश्चय मावखागोन हारिमुल' नङा खायसे खायसे साइडआव खायसे खायसे डिपार्टमेन्टआव नंगौ खायसे दावगाबावनांगौ खिन्थु जोंनिया मेइनलि आं बेखौ बुंनो सानो मा लामा दालां कालभार स्कुल न' बा मेडिकेल बेफोरो एसे मेइनमोन आरो फान्डफोराबो जिहेथु जोंथ' काउन्सिलसो जाहैबायथ' एभेलेबल निश्चय फैसा फैया थोब्ले माब्ले बेखिनिजोंनो जिहेथु लामा सामा मावबाय दा नोंगौ एसे एनैबाबो हारिमुनि बेलायावबो खामानि मावदों बबावबा मा होनो हारिमु क्लाब हारिमुनि बे ससाइटिफोरनि न'फोर लुना होनाय जोंनि ओनसोलाव जों नुनो मोन्दों आरो दस्रायाव नुवाखैबाबो जों दस्रायाव आं स्टाडि खालामना नायाखै खिन्थु जोंनियाव जों नुनो मोन्दों आरो हारिमुनि न' जों जोबनाय फारसे फैनि बर' समाजनि आफादगिरि दा नुनो मोन्दों गासै पलिटिकेल पार्टिफ्रानो गावबा गावनि मेनिफेस्ट'आव बयबो हारिनो समान मोनथाय होगोन बुंनाय जादों आरो बे समान मोनथाय होगोन होननानैनो दिनैनि दिनाव हिमन्त बिश्व शर्माया हाग्रा महिलारिखौ सोंखारिनाय जागासिनो दङ हाग्रा महिलारिया आरो उल्थायै सोंखारिदों जे बे खामानिखौ जों मावनो नागिरगासिनो दंखायो जे हानि मोनथाय गिदिर इसु दिनैनि दिनाव हानि मोनथायखौ बयनोबो होनाय जागोन होननानै फोसावदों आरो बिपिनिफ्रायबो बे खोथाखौ बुंनाय जादों नोंथाङा मा बुंनो नागिरो बे पलिटिकेल स्ल'गानसो खिन्थु राइट अफ प्रपार्टि बे राइट अफ प्रपार्टिया बिग ब्रादार ट्राइबेल ब्लेन एन्ड ब्लक जेनाखि माबानि लेन्ड राइटनि आयेन दं बे लेन्ड राइटनि आयेनानो ट्राइबेल मानसिफोरनो रासिन होनाय जाखादों बिनि गेजेराव 30 बोसोरनि उन सेटलमेन्ट जरिब जायो खिन्थु दिनैहाय आसाम सरकारा सेटलमेन्ट जरिबखौ खालामनो हाया बिनि खार'ना दिनै जुदि सेटलमेन्ट जरिब जायोब्ला आसाम हादोरनि 50% बारा हायानो बर'फोरनि माबाफोरनि असमियाफोरनि आखायाव थाङो बिनि थाखायनो आसाम सरकारा दिनै सर ओनसोलाव सार्भेइं जरिबखौ खालामनो हाया दिनै बिनि थाखायनो माबे आसाम सरकारनि लेन्ड रेभिनिउ बिभागफ्रा दिनै सार्भेइं जरिबखौ दोनथ'नो बाध्य जादों दिनै 77 बोसोर जाबाय सार्भेइं जरिबखौनो खालामनो हाया बिनिखायनो बे सम अधिकार होगोन होननानै हेमन्त शर्मानि जानाखि स्ल'गान बे स्ल'गाना ओरैनो पलिटिकेल स्ल'गानल' नाथाय आं हाग्रामा महिलारिनि जानाखि उदाहरन बे उदाहरनखौ नंगौ खोथाखौ आं बुंनि जे फरेस्टआव डुवेलार्स एक्टनि गेजेरजों आं रुनिखाथायाव जेलानाखि थाइखा जरायाव जे फरेस्ट डुवेलार्सफोरनो हा रानना होयो हा फाट्टा रानना होयो बे समाव आं थाफानोबो मोनदों डिसि अफिसनिफ्राय फैदों फरेस्ट अफिसनिफ्राय फैदों हाग्रामा महिलारि साहाब थादों आरो बिनिफ्राय माबायाबो थादों डिपुटि चिफ कम्फा बरगारिबो थादों बिनिफ्राय बिसोर थानानै एखेबारेनि बेसा बुरजा 200-300 खान हा ओइदिनखालि रानदों बिनि उनावबो आङो बे ओनसोलफ्राव फरेस्ट माबाफ्राव थांनानै नुहैबाय जे जानाखि फरेस्ट डुवेलार्स एक्टनि गेजेरजों हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा हा एलटमेन्टखौ रानगासिनो गतिके बे फालोफोरा हाग्रामा महिलारा रानखाबावबायसो आरो बे होनो हानायनि थाखाय बे सेस्था खालामगोन बियो मावनायखौ खिन्थु हेमन्त बिश्व शर्माया दिनैसो फैनानै जानाखि स्ल'गान होदों आं बेखौ बिलिभ खालामनो हाया नंगैखाया से मिनिट ब्रेक बुं दे मैया उदालगुरियाव इलेक्सन मेनिफेस्ट'खौ फोसावबाय होनना बुंदों भटखौ कपिबो मोनसिगोन दा बेवहाय मोनसे खोथा दं हा राननायखौ माने प्रायरिटि होनानै बे मेनिफेस्ट'आव दोनदों दा बे खोथाखौ उदालगुरिनियाबो खिन्थाहरदों आंनो ओमफ्राय सुक्लाय सारफांनि जोंनि सानजा बाक्सा बाथौ गौथुमनि प्रेसिडेन्ट बिथांनो बिलिफाङाव फन खालामनानै हरदों आरो बे मेनिफेस्ट'खौ बिथाङा उदालगुरियाव बेखेवबाय ओमफ्राय जोंनि सुक्लाय सारफाङाव बेखौ फोसावफैदों बेथ' मोजां खोथा बेवहाय मोनसे खोथा दङ जे गासै पलिटिकेल पार्टिफ्रानो बुंनाय जादों गासै हारि माहारिनो हानि मोनथायखौ बयनोबो एखे समान होनाय जागोन होननाय दङ दा बेवहाय जोंहा लुजार दं बर'फोरा बा ट्राइबेलफ्रा लुजार दङ मानो होनना बुङोब्ला जे ट्राइबेल मेनलेन्ड ब्लकनि हाखौ जुदि गुबुन हारिनिबो जों मोनथाय होयोब्ला बेथ' बोरै जालायखो सम्भबानो नङा बेथ' मोजां जानाय नङा दाथ' गासैबो पलिटिकेल पार्टियानो बे खोथाखौ हाखाया जेनेबा भारतबर्षनि हानि लेन्ड राइटआनो बुङो बेखौ हाखाया बेखौ पलिटिकेल स्ल'गान पलिटिसियानफ्रा ओंखारगोनखा बेखौ जोंनि जिथु माने मोनसे जोंहा
लेन्ड रेभिनिउ जितु एक्ट दं चैप्टार 10 हय दा ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जितु पलिसि दं अ बिनि अनगायै सोरबा हेमन्त मोना बेखौ फैनानै हा राननो खुनु अधिकार गैया सम्भब मानोना नङा दिस इज जोंनि कनस्टिटिउसनेल मोनसे जोंहा सेफगार्ड दं औ दिनैनि दिनावहाय जोंनि बिटिसि ओनसोलाव नन ट्राइबेला दिनै हा बायनो नियार फाट्टा जानांगौब्ला मिनिमाम 75 इयार्स बिथांमोना संसार जानाय जानांगौ बे मोनसे रुल्स दङ आरो दिनैनि गेजेराव जोंनि बिटिसि आव ओरैबायदि मोनसे जोंना रुल्स 6 शेड्युलाव हरखादों दे जोंनि ट्राइबेलफोरनि हाखौ खुनु दस्रा नन ट्राइबेला मालाबा बायनो हाया ना BPF नि प्रेसिडेन्ट BTC नि आगुनि चिफ बा फैबाय थानाय इलेक्सनाव देरहानानै बिथांनि चिफ जागोन हाग्रा महिलारि बिथाङाबोथ' बुंदों बयनोबो समान मोनथाय होगोन डेफिनेटली जोंहा दिनै डेम'क्रेसियाव बयहाबो समान मोनथाय थांनानै थानायाव दङ बै rules and नाथाय regulationखौ जि आयेनजों follow दिनै खालामनांगोन। बिथाङा मावनानै होगोन बे आयेना दंखायो आयेन दंखायो। खुनु आयेनखौ सोरबा सरकार बिजेपिआबो सिफायनो हाया सिफायनो हाया। बिट इज भेरि स्ट्रं जोंनि बिटिसिआव जोंहा कनस्टिटिउसनेलि मोनसे सेफगार्ड मोनसे दंखायो जोंहा बै भायोलेट खालामालासिनो औ। मावनाया बे आलादा खोथा औ। खिन्थु भायोलेसनथ' खालामनो हाया दासिमबो नै लेन्ड पार्टा होदों जोंनि बर'फोरनो साहा रिजार्भ ओनसोलाव थानायाव होदों। खुनु भायोलेसन खालायाखै खालामाखै। अकर्डिं टु रुल्स माने लेन्ड रेभिनिउ एक्ट जिथु जोंनि दङ जोंनि माबायाव चैप्टार बेखौ 10 base खालामना होदों। आसामनि माबायाव बिनि थ्रुयैसो होदों निश्चय बिसोरबो होफैनांगोन गाबोन होफैयोबा दिनै बिथाङा आसामनि सासे मिनिस्टार जादों दिनै बिजेपि सरकारा सेन्ट्रेलाव खुंदों आसामाव बिजेपि सरकार खुंदों बिथांमोना मानो मावाखै मैया दाख्लैफोर दिनैनि इलेक्सनाव मा बिथांमोना बुंफैदों बेखौथ' जों जाम्बा नङाना लास्ट कुइसन BSU निफ्राय सेक्रेटारि जे BJPजों BPFजों दा समाव नांलाय फुगासिनो दङ BTC नि बिसायख'थिनि केम्पेइनफोराव बेबा बेखौ हाद्रि सारनायफ्रा जादों हाब्रु सारनायफ्रा जागासिनो दङ नाथाय आसाम सरकाराव दाबो लोगो जानानै दङ बिनि मानिया निश्चय दिनै बिजेपिआ जोंनि BPF दोलोखौ दिनै बिथांमोना होखारनोबो हाया मानो होनबा बिथाङा दिनै बिजेपिआ दिनै BPF नि अक्सिजेन लानानैसो थांनानै दंखायो बिथांमोनखौ दिनै होखारनाय माने आसाम सरकारनिफ्राय गाबोन 2021 नि एसेम्बलियाव बिसोरो आसामनिफ्राय आउट जानाय बिथांमोनाबो बेखौ मिथिगौ नाथाय बिथांमोना दिनै माखासे बिजेपिनि गेजेराव फ्रेक्सन दं हेमन्त ग्रुप दं जोंना चिफ मिनिस्टारनि ग्रुप दं बे हेमन्तनि पलिसिखौथ' जों मिथिखागौ बिथाङा चिफ जानाय दे बिथाङा देरै जोंनि आसामाव माबा बिटिसिआव फैनानै मोननै पलिटिकेल हान्जाखौ बोखारनानै नांलाय होनानै बुखावनानै गावनो थ्रोब हाबफैनायनि पलिसि बिहा दङ डिभाइड एन्ड रुल पलिसि डिभाइड एन्ड रुल बेथ' सासे बामोन मानसि जों मिथिखागौ दा बेनि केसाव दिनै बिथांमोना दिनै बिपिएफआबो दे मोनसे दिनै एलायन्स गभर्नमेन्ट स्टेटआव दे दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा दे सासे दिनै नेडानि माबा मेम्बार कनभेनर आरो दिनै मिथिगौ दिनै हेमन्त बादिया दिनै जोंनि बिटिसिखौ दखल खालायनायनि पलिसिया बेनो दे जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेनो डिसाइडिं फेक्टर खालामो आसामाव सोर सरकार दागोन दा बिथांमोना बिनि थाखायनो बिटिसिखौ जेने थेने बिपिएफखौबाबो दे जोखारनानैबाबो गावसोरो दिनै दखल खालायनायनि पलिसिखौ लादों दा बिथाङा न' डाउट बुंदों दाख्लै रायज्लायदों दिल्लीयाव दे एलायन्स गभर्नमेन्टखौ सिफायनाय रिभिउ खालायनाय दिनै गोजौनिफ्रायथ' अर्डार होआखै हेमन्तलेसो गोजौआव थिगैनो दं बिथांमोना दिनै हायोबा होखारथोंना मानो दम गैया बिसोरो बुंखाबाय जोंना बिपिएफनि जिथु प्रेसिडेन्ट दंब्ला होखार मानो होखारनो हायाखै ओंखारनोबो हायो दिनै आसाम ओंखारनो बायो BPFआ निश्चय दिनै सोरबा सनवालजों सोरबा अमित शाहजों मदिजोंथ' प्रब्लेम जायाखै हेमन्तआलाय सोर सासे मिनिस्टारसो बे आसामनि दिनै बिथाङा दिनै षड़यन्त्र खालायबाबो जागोन नामा जाया चिफ मिनिस्टारनि फंसे खोथा गैया दिनै सोलिगासिनो स्मुथलि बिथांमोना दिनै बेफोरबायदि मोनसे षड़यन्त्र मोनसे पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बिथांमोना दिनै फैनानै जानला मानला पलिसि खालायबाथ' जानाय नङा ना दिनैहाय जोंनि रायजो राजायासो बिसार खालामगोन दा बिथांमोना बेनो बिटिसिखौ दखल खालायनांगौ हेमन्तआ आरो बेनि अनगायै जेबो एजेन्डा गैया गिदिर खोथा फैनो हागौ कारापसननि खोथा होनदों बिथाङा गावनावथ' कौटि कारापसन दं कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव लुइस बार्जार दं गोबां दङ सारदा दं स्केम दङ मा बुङा रन्जित दासामिया बुंबाय जे बिपिएफजों सरकारावसो मा होनो एलायन्स दं सरकाराव खिन्थु बिजेपि पार्टिजों नङा बेथ' मिनिंलेस बिजेपि सरकारजों एलायन्स दं खिन्थु
पार्टिजों नङा मा बुजायदों बिनि मा होनो डिफिनिसना मा इन्टारप्रिटेसना मा बेखौ रन्जित दासआ गावबो होनो हाया बियो मानोना बिजेपि पार्टियानोथ' आसाम सरकारखौ बिजेपि सरकारखौ सालायदों बैहाय मा खोथा एब्रेनानै दङ रन्जित दासआ निस्सय बेखौबो गाव निजेनो सिफायनानै होनो हाया बे जाबाय आबुल थाबुल बुंनाय ओमफ्राय हिमन्त बिश्व शर्मानिनो बुंनो थाङोब्ला बियो इन्स्टिगेसन दं बेयाव उपाय गैला नों दा सरकारजोंसो दं पार्टिजों गैया होननानै बुंदो दिल्लीयाव बिस्रा बे सानलायलायनानै फैनाय बाथ्रा आरो बियो खारन दिल्लीयावथ' जेननांबाय लाजिनांबाय सेन्ट्रेलाव थांथारबाय बिसोरो माने बुंनो थाङोब्ला रिजलिउसन लानानै प्रप'जाल लानानै जे बिपिएफजों जोंनि सोमोन्दोखौ दिनैनिफ्राय नागारनांगौ खिन्थु सेन्ट्रेला मजबुतै बुंहरबाय गसंनानै दं जे बिपिएफनि जोङो दा एलायन्सखौ फोजोबनो हाया खारन सेन्ट्रेलजोंसो जादों बिपिएफजों बिजेपिजों सुक्तिया गतिके बेखौ बिथांमोनहा मानिनानै सोलिदों अनार होनानै सोलिदों खिन्थु बिथांमोनहा हाफा मुवा जानानै लाजिनानै लामा ससेयाव सानबाय बिदिल' बुंदो रन्जित दास जे सरकारजोंसो एलायन्स बिजेपिजों नङा दा बेयो बुंनो थाङोब्ला मा बुंनांगौ बिदिखौलाय बुंथावै राव बे बुंथावै रावफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव बिभ्रान्त बुंनो थाङोब्ला बेले बेजे सृष्टि खालामदों आरो जोंनि मानसिया बेखौनो स्ल'गान हिसाबै गिदिर गिदिर बाथ्राजों बुंदों जे बिपिएफआ गैला बिजेपिजोंबो लाजायाखिसै होखारजाबाय अमुक तमुक गतिके बिपिएफआ माने बिटिसि सरकार दानो हाला नै बेखौ गब्लं नुनानै माने दोसोगासिनो दं आरोखि सार बे खोथाखौ रन्जित दासआ बुंलायाबाबो जायो मानो होनबा एलायन्सआथ' आरो बे जिनिसा पार्मानेन्ट जायाना दसेनि समाय जेनेबा 5 बोसोरनि थाखाय एलायन्स जादोंमोन नेक्स्ट गैयाबो जानो हागौ बा पार्टिजोंथ' पार्मानेन्ट एलायन्स बेनि खोथाखौ बुंलायाबाबो जायो बुंनो गैयैयाव बुंनाय जोंहा गोबां सम गैया जों गोबांथार सावरायदों आरो सावरायनांगौ गोबांथार दंबावो जों इयुनाव हाबाफारि बानजायबावनि बड'लेण्डनि बिसायख'थि बर' हारिनि थामोनथा आरो बर'नि राजखान्थि बबे लामाजों गोजोन्थों खुलुमबाय